Halo logoफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लायबाय लोगोफोर बेनिफ्राय नै बाजार खालामनानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आं एसे संनाय खावनाय आं मा खालामा बेखौनो एसे शेयार खालामसैलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौनो मा खालामनो मा मानो बेबायदि जायो आरोना लोगोफोर बेनिफ्राय फिसौआबो बारा फैबाङा नालाय ओंखायनो बानायनोबो बारा गोसो जालायलाङा आरोना लोगोफोर थ' अननानै एसे सापर्ट खालामलायदो आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो दिनै बेखौनो आङो भिडिअ खालामसै आरोना आङो बाजारनिफ्राय मा लाबोखो थ' भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर नै मैगङा नैबे फिसालानि फेभरेट आरोना नै गोथाव मोनसोयो फिसालानि नै जोगोनारखौबो गोथाव मोनसोयो आरोना नै मैथा बांगाल खांखिलर बेखिनियानो आरोना ओमफ्राय नै लाबोलायबाय अमा बेदर आरोना लोगोफोर बियो लाबोलायबाय ओमफ्राय दायो आङो संबाय थानोसै आरोना लोगोफोर जगार खालामनानै लोगोफोर आङो नै फिथा लाबोदोंमोन आरोना नै फिथा ओंखाम उखैबाय आं बेखौ जाना लाग्रोनोसै आरोना बेखौ जाना लाखांनानैसो आङो ओंखामखौ संगोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै साहाबो फुदुंना लाखाबाय आरोना रेडिनो आं बेखौ दायो जाग्रोनोसै आरो बेखौ जाखांनानैसो आं ओंखामखौ साहासो लोंलांबाय साहाखौ लोंखांनानै फिथाखौ जाखांनानैसो आङो ओंखामखौ संनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' फिसाला स्कुलाव दंहैयो नालाय जाना लाग्रोनोसै जानोसै आङो नै फिसालाखौ गारनानै जानाय जानोसै आरो लोगोफोर आङो दायो ओमफ्राय फिसालानोबो टिफिन हरखादों हरनायालाय टिफिनाव आङो ओंखाम हरखादों आरोना फिसालानोबो लोगो ओमफ्राय लोगोफोरनो खुगुनिबो लाबोखादोंमोन आयौ गोलैलायबायसो खुगुनिबो लाबोदोंमोन आरोना नै खुगुनिजों फिथाजों गोथाव मोनोना जानो ओंखायनो खुगुनिबो लाबोखादोंमोन आरो ओमफ्राय साहाखौ लोंखांबाय आरोना आङो लोगोफोर दै लोंसै नै लोगोफोर माइरंआ जि मोस्रोम जादों आरोना नैयाव माइरं जोबनानै दं आरोना ओमफ्राय मैया बायनानै लाबोदोंमोन एबा हरसेयावनो मोस्रोम गोसाया जि जानानै थादों आरोना ओमफ्राय आङो नै जावनोसो नागिरदों आरोना दायो जारलासोहाय मा एथ' मोस्रोम जानानै थानांगौ जाखो जि जाखादों ओंख्रि संनो नागिरबाय आरोना आङो नै जोगोनार ओंख्रिखौ ओमफ्राय नैबे अमा बेदरखौ आङो रुदों आरोना रुगासिनो आरोना दासो ओमफ्राय गेसानो नै माबा प्रब्लेम जादों आरोना बारा जोंबाङा बेखौ फाहामनो लांनांगौ आरोना ओमफ्राय गोबाव नांगौ आरोना लोगोफोर मोननोनो संनो हानायखौ संनोसै संनायखौ दायो संफैनोसै आरोना लोगोफोर माने फिसालाखौबो लायनांगौ नालाय स्कुलाव ओमफ्राय बेबायदिखायनो गोबाव नांगौना ओंख्रिफ्रा मोननो गोबाव नांगौ आरोना गेसा माने बारा जोंबाङा नालाय गोबाव टाइम नांगौ टाइम जागुलायो आरोना संनायावनो स्कुल टाइम लायनायनि टाइम जागुलायगोन आरो जारलासो संनो हानायखिनिखौल' संलांसै आरोना लोगोफोर दायो संफैनोसैलाय आरो माखासेखौ लाना फैनानै फिसालाखौ लाना फैनानै जारलासो गेसा प्रब्लेम जादों आरो लायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै फिसालाखौ लायनायनि टाइमसो जालायबाय आरोना नै ओमफ्राय दा जारलासो आरोना दा फैनानैसो संफैनोसैलाय आरोना लाना फैनानैसो संफैफिननोसै आरो स्कुलाव लायनायनि टाइम जाबाय आरो लोगोफोर फैद' टाइम बारा जाबाय नै फैद' जल्दि नै सान्दुंथार आरोना नै फिरफिलाया फैनानै दंफैयो आरोना फैद' स्कुल मोनफैबाय आरोना लोगोफोर नै गबाय गेटआव दंफैयो आरोना फिसालाया नै लानानै फैबाय आरोना स्कुलनिफ्राय फिसालाफोरखौ लोगोफोर ओमफ्राय नै खारलांबाय न' सिङाव गरम आरोना फै ओरै फैदो फै ड्रेस खुनोसै ओंखायनोथ' फैदो आबा ड्रेस खुनोसै फैदो नै लोगोफोर दहायो संस्लाबलांनो हायासैमोन आरो ओमफ्राय दा स्कुलनिफ्राय लाना फैबाय फिसालाखौ ओमफ्राय दा संफिननोसै आरोना
अमा बेदरखौनो संथारनो हायाखैमोन आरोना नै मैथा बांगाल होबाय अमा बेदराव मैथा बांगालजों संनानै जानोसै आरोना ओमफ्राय ओरैहाय नै आलु भाजा आलु फ्राय ओमफ्राय नै जोगोनार ओंख्रिया नै मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय खालि अमा बेदर दंबावो आरो मोनथ'वाखै दावगाबबाय नै खौ गुफुरबाथाय बिराद मैला जायो आरोना माने खनसेल' गानजायो आरोना सुबाय थानांगौ बेखौनो बांसिन गाननांगौ जायो आरोना ब्लेक जटाया खनसेल' गाननांगौ ओमफ्राय बेखौनो सानब्रैया बेखौनो गाननांगौ आरोना सुनांसिगोनलाय आरो सानसेयावनो सुनांगौ आरोना बालायनायनो ओमफ्राय नै फिसालाया दुगैनो हाबबाय खोमा ओइ बाबा दुगैनो हाबबाय नै फिसालाया दे दुगैदो दे बाबा दे मोनबाय नै अमा बेदराबो जानांसिगौ आरोल'सै आरोना लोगोफोर फिसालायानो दाबो दुगैखाङा आरोना फिसाला दुगैखांबाथाय जानोसै आरोना लोगोफोर दुगैगासिनो आरो गरम मोन्दों खोमा बिदि दुगैफैफेरामोन आरोना स्कुलनिफ्राय फैनानै थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन